ओंखारबोबाय आलादा बदले सोरजिनो मनसुआ ओंखारबोबाय आलादा बदले सोरजिनो मनसु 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 लायोबोला बिखौ मान होयोबोला बियो बुंदों डिवाइड आसाम 50-50 उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनखौ लायोबोला बिखौ मान होयोबोला बियो बुंदों डिवाइड आसाम 50-50 सोरजिलांगोन जोंनि सिमां गांखंफोरखौ बयबो देखा नाजानांगोन जुजिनांगोन आलादा बदले जोंनो नांगोन जोंनि मोन्थाय जोंनि थांखि सोरजिलांगोन जोंनि सिमां गांखंफोरखौ बयबो देखा नाजानांगोन जुजिनांगोन आलादा बदले जोंनो नांगोन ओंखारबोदों बयबो ओंखारबोदों बयबो हानजा हानजा मनसु जों मनसु मनसु जों मनसु मनसु जों मनसु मनसुआ ओंखारबोबाय आलादा